बिहामजो बिहामजो मानो गाबदों नोङो मानो गाबदों मा जादों ना देहाफोरखौ बोरैबा मोनदों नामा नों मैया अमा बेदर संनो होफैनाया बेखौ नायनो बानाय जानानै आरो मोनामजानो हायैयाव आंनि संनाया एसे लेट जादोंमोन संख'नो हाथ'वाखैमोन आङो बे समावनो आइया फुङाव फैनानै आंखौ रायो बे अमा बेदरनि थाखायनो आइया आंखौ न'आव दोनहैफिननो नागिरबाय आफा आं मा खालामनो अमा बेदरनि थाखायनो सोरबा बिहामजोखौबो थैरायफिनो नामा अह' बे हिनजावखौ आं मा खालामबावगोन बिनि आखला बिदिनोखासै बे आरो माब्लाबाबो सोलायनो रोंनाय नंला बिहामजो नों जिंगारासि आं खामानि मावग्रा सासे रुवाथि नागिरनानै लाबोनोसै नों जिंगारासि हामबायसै बिहामजो बारा जिंगासिनो नाङा आं दङ ना नै खोनासं बिहामजो आं थांनानै थासान्दियाव नों जेबोखौनो जिंगासिनो नाङा थोजासे दङ ना आंहा धन सम्पति थाखा फैसा न' बां थोजासे दंखायो आंहा जेनिबो आंखाल गैया आंनि दंनाय मानि फारसेनिफ्राय नोंनि नामावनो लिरनानै गालांजोबगोन आं बिहामजो नों जिंगा दासिथार जिउ थांनानै थासान्दि नों मेगनाव मोदै दालाबो बिहामजो जिंगासिनो नाङा रंजा जेब्लायबो मिनि खुसि रंजानानै था आं थासान्दि आं नोंखौ नायगोन हामबायसै गाबनो नांला थांदो थां उन्दुना थाहै थां गोमथाखौ नागिरनायनि जोङो सिन्था खालामगासिनो मोनथारगोन गोमथाखौ मोनगोन सिन्था दाखालाम सानसे गोमथाया नोंनि सेराव फैथारगोन आइनि फारसे सानोब्ला आं बे न'खराव सोलिनो हाया बायदि मोनदों आरो आफानि फारसे नायोब्ला आं बे न'खौ गारनानै थांनो बायो आफायाथ' जोबोद अनो माथो गासै दंनाय मानि आंनि नामाव खालामना होनो नागिरजोबलायबाय एसेबां मोजां मोजां खौरांफोरखौ खोनानानैबो आं मानोबा गोजोननाय गैया मोनदों गाबनोल' ओंखारो माथोहाय होमबाबो जेब्लासिम गोमथाया आंनि सेराव फैया अब्लासिम आं मिनिनोनो हानाय नङा आरो आंनि न'खरनि मानसिफोरा आंखौ हरखांनायनि उननिफ्रायनो माथो रावबो फनबो खालामा आंखौ खबरबो लानो फैया आइयाबो एसेबो गोसोखाङाखै नामा आंखौ आइया गोसोखाङाबाबोथ' बाजैयाथ' आंखौ अनोमोन ना बाजैयाथ' आंखौ खनसेसो खबर लाफैनो हायो आंखौ रावबो खबरखौनो लाया माबोरै दं आं थानो हादों ना हाया खुसियै खबरबो लाया माथो रावबो दाउखा नङा आरो बियो हनै मानो नङा नंखागौ दा दाउखा दाउखा आगै आइ बाजै नोंसोर आंखौ नायनो फैदों आयै एसेबां दिन आंखौ मानो खबर लाफैयाखै नोंसोरो बाजै आंखौ एसेबो गोसोखाङाखै नामा नोंसोरो आइ मानो गाबदों नोंखौ गोसोखांनानैथ' जों थानो हायैनि नोमबाजैजों आंजों नोंखौ नायनो फैदों दाउखा आगै नों मोजाङैनो दङ ना बाजै नोंसोरनि अनगा आं बोरै खुसि थानो हानो नोंसोरखौ जोबोद गोसोखाङो आरो दाबोसिम गोमथानि जेबो खबर गैया आं माबोरै सहायनानै दंबाय थायो बेखौ आंसो मिथिगौ आइ थौ न' सिङाव जोंखौ लानानै थौ न'खरनि मानसिफोरजों रायलायहैनि आयै आं बे न'खराव खुसि गैया गोमथा बिमाया आंखौ अना आयै आंखौ अना फिसालाखौ मोनफिननायनि थांखियावल' आंखौ लानानै फैदोंमोन नाथाय बिहामजो महरै आंखौ दाबो गनायाखै आंखौ दोनहैफिननो नागिरदों आयै न'आव बे माबोरै जानो हाथावगौ गावनि फिसालानि थाखाय सासे सिख्लाखौ गोसोबानो लाबोनाय गोसोबानो दोनहैफिननाय लाइ लाफा बायदि मोनदों ना माथो बाजै आं जेबोखौनो हमनो हाला जेबोखौनो बुजिनानै मोनहाला आंनि खाफालनि लिरनाया मा जालांबावगोन आंनि जिउआ मैया आफाया अमा बेदर होफैदोंमोन आं बेखौ मोनामजानोनो हायाखैमोन आरो नायनानैनो आमायल'ल' गोबानो ओंखारनाय मोनबाय थादोंमोन बेनिखायनो आं अमा बेदरखौ संनायाव एसे लेट जादोंमोन अमा बेदरा थाब मोनैनिनो आंखौ मोजां बिहामजो नङा दोनहैफिननो नागिरदों आरो आंखौथ' मिथिखायोना देहा गाज्रि मावनो हागोन ना हाया बेफोरखौ एसेबो आंखौ साननानै नायासै आं खामानिखौनो मावनो हायाखै बेनि थाखायनो आंखौ मोजां मोनाखै खोमा खोथाया बिदिसो जागोन आगै दाउखा नों जेबो जिंगासिनो नाङा नोंनि खुसिनि थाखाय आं बे न'खराव साननैसो थालांथ'नोसै नोंनि देहा मोजां जासान्दि आं खामानि मावनो थाखाय बिहामजो बे माबोरै जानो हाथावगौ
नों बेयाव थालाङोबा आरो होजों न'खराव बाबायाखि नोंखौ दोनगोन? आं रायलायगोन, मिजिङा आं बुङोब्ला मानिगोन। आं गथ' खांफेरनो मोनाखैब्लाबो आं मिथिगौ आइजो माहारिनि दुखु खस्थ'खौ। आयै, दावखानि मोदोमा हामसान्दि आं बेयावनो थालांथ'नोसै, रायलायनानै दावखानि खामानिफोरखौ एसे मावफानो। न'खरनि मानसिफ्रासो मा सानगोन, दोनगोना दोना? आयै, आंखौ सानफ्रोमबो खबर लाफैबाय था। जागोन आइ सना, नोंल' गोजोनै था, आं नोंखौ खबर लाफैबाय थागोन। आयै, दाथ' नों आंखौ लोगो मोनबाय ना, आंबो नोंसोरखौ लोगो मोननानै गोजोनबाय। आयै, बेसेयावनो जाबाय, नों आरो न' सिङाव हाबफैनो नांला, थांफिनदो थां न'आव। मानो? आंखौ न'खरनि मानसिफोरजों लोगो हमहोला नामा, नोंनि बिहाव बिखुनजोजों? हमहोगौमोन आयै, आफाया थानायमोनब्ला। आफाया बाहेरायाव ओंखारलांबाय, आइया न'आव दङ। आयै, नों आंनि बिखुनजोजों रायज्लायनो नांला, थांफिनदो थां आयै। आयै, दावखाया जि बुंदों बेखौनो मानिदो। दावखाया मिथिगौ बे न'खरनि सोर माबायदि, बेनिखायनोसो बुंदों जानांगौ। दे बिदिब्लालाय बिहामजो आरो आइ दावखा, बिहाव आरो बिखुनजोनि बोसोनखौ मानि, जेखौ थोनो बेखौनो माव, बारगा जानो नाङा। बिहामजो, थादो, गावखौबो एसे नाय। फैदो बाजै सिङाव। थौ, मा खामानि दं आंनो खिन्थिजोब, आं मावजोबनोसै थौ। कुनु जिबनाव सानफेराखैमोन आं, सिमाङावबो नुवाखैमोन बेसेबां दामि न'खरनि, मान सनमान गोनां न'खरनि फिसाला सासेया दे बेबायदि गोसोम सिख्लाखौ गोसो थोगोन। मान सनमान थांजोब्बाय आंनि। बे न'खरनि बिहामजोआ गोसोमसो जामारबाय आरो। गोसो गैथारामोन लाबोनो, बे फिसालानि थाखायनो लाबोनो गोनां जाबाय। दोनहैफिननायानो मोजां जामारसिगोन बायदिसो मोनलाय लांबाय आङो। फिसालायाबो माला फैगोन। आरो आंहाबो गोसोआ मानिखायाखै, गोसोम सोमनो। आरो बेराफारसे मावनाय दांनायाव आखा फाखाबा बेलेग खोथामोन, मावनाय दांनायावबो गैया। मा जाबावगोनथाय? आयै, माब्ला फैखो? बावाखै फैनाया। आं सोमोन्दोफोरखौ थारला लिंखाबाय, आइसो जाखागोन दा, बेनिखाय आइ होननानै लिंखानोसै ना? ओमफ्राय नों जोंहानाव फैनायनि जाहोना मामोन? फैनायनि जाहोनाथ' बिदि जेबो गैया, दावखाखौ गोसोखांनानै जों नायनो फैदोंमोन। ओमफ्राय सानबाय मा आङो, दावखानि देहाया मोजां जासान्दि साननैसो थालांथ'बावनो होननानैसो सानबाय आङो। आइयाबा मा बुंगोन? साननैसो थालांथ'बावनो माने नों जाहानाव? औ आयै, बेराफारसे हनै गोमथाबो गैया, दावखा गैया, हारसिं दरसि अमासि जाबाय थायो। बेनि गोसोखौबो एसे हुन्थुस्ट' होनो आरो खामानिफोराव एसे मावफानो थाखाय थालांथ'नो सानदों। बेखौ बुंनोनो नों आंनि रुमाव फैदों नामा? औ, बेखौबो बुंनानै लानो, आरो 12 बाजिनि जानाय लोंनायाबो जाजोब्बायमोन, फैदो जाहैदोनि। ओमफ्राय र'लाय र', मायै, नों दि जोंहानि न'आव थागोन होनदों, ओमफ्राय गथ' गथायबो दङ नामा? गथ' गथाय दङबा जानाय नङा रे, थांफिन, दिनैनो थांफिन। पेमप्लुं पेमप्लां एसेबां बुरजानि जानाय लोंनाय खरसा बारा जागोन जोंहा। हाबाब, एसेबां माहाजोनानो बिदि बुंबाय? बुंदो, गथ'फोरबो दङ नामा? ओहो आयै, गैया, गथ'फोर गैया। गथ'फोर गैया? ओहो, गैया। हाबा जानायालाय बोसोर बेसेथो जाखो? बोसोर बारबाय आयै, गोबावानो जाबाय। मानोथो दाबो गथ' खाङाखै होनबालाय? आयै, गथ'खौलाय खांनो होनबा हायो, दिनैबो दाबो गाबोनबो लानो होनबानो हायो। खांगौमोन, नाथाय खांथ'वाखैसो। मानो? आगै दावखानि थाखायनो खांथ'वाखै। दावखानि थाखाय माने? दावखानि हालोदानो मोजाङाव नंथ'वा, बेनिखायनो खांथ'वाखै। सासे हाबा जानाय बिहामजोआ गथ' खाङाखै, आरो सासे सिख्ला मानसिनियाव उदैयाव गथ' दङ, माने नोंसोरनि न'खरनि प्लानखासोमोन नामा बेफोरो? खोथायाथ' बेबायदिसो जाबाय, आंनि न' बां गारि गुरा हा हुफोरखौ नुनानै माने आंनि फिसालाखौ नोंसोर फासायदों, बरायनानैसो लादों। आयै, गोरोन्थि बुजिबाय नामा? सेंग्राजों सिख्लाजों माला मोजां मोनलायखोमादों, माला बेफोरबायदि जानानै मा जादों, आं बेफोरखौ जेबोखौनो मिथियामोन आयै। आरो जोंहानि न'खरनि मानसिफोरा नोंसानि हा हु न' बां गारि गुराफोरखौ मानो मेगनाव नांनानै जोंनि न'खरनि मानसिखौ गाज्रि खैफोदाव खोलैनो? आरो बेफोरबायदि न' बां हा हु गारि गुराफोरा मावख्रुबबानो फैखायो। गोरोन्थि दा बुजि आयै, बिदि होननानै दावखाखौ नासयनो दासान।
आंनि गथ' खांनायनि जाहोनानो जाबाय दाउखानि थाखाय। दाउखानि बेफोरबायदि हालोदखौ नुनानै आं आरो माबोरै फिसा खांबावनो सानबाय। दाउखानि जेंना जेंसिया स्र' जाग्रोथों, बिनि उनाव माबा मोनसे जों सानगोन। आयै फैदो। थौग्रो, आं जाथ'नो गोसो गैया। बोरै जाबावगोनहाय, बोरै जाबावगोन? सोमोन्दोआनो दाबो मोजां जाजोबबावाखै। न'खरनि बिहामजो जाथारगोन जाथारा दाबो गरानो गैया। बेयावनो न'खरनि मानसिफोरा फैनानै थाफैलायनाय जाखाबायानो। आयु फवासे बेदरानो थोयोमोन जोंहानो, दाथ' आधा केजि बायनांसिगोन। थेमानै माइरंआनो थोयोमोन जोंहानो, दाथ' माइरंखौबो बारा लानांसिगोन। मा जाबावगोन दे? थांजोबसिगोन, जोबसिगोन। सम्पतिया थांजोबसिगोन, जोबसिगोन। नोंमारगौ, निखावरि मानसिया जेरावनो चान्स मोनो बेयावनो डान्स मारियो होननाया। गैजारोङि मानसिफ्रा आखल गैमारा होननाया बेनो मात। न' मोनजायादां, बेनिखायनो बिबोनांनि नाम लायै फैनानै थाफैनो नागिरदों, जाफैनो नागिरदों। आरो गाबोन सबनै बिमायाबो फैबावथोंसै। जेरैखि जाया आं थोनहरफिनथारनांगोन। दाउखाखौथ' र' फिसालानि खाथिराव लाखिनो गोनां जासिगोन। बिबाजैखौ ओहो खुगाजों बुंबा हामा नुजागोन, सोलो बाहायनांसिगोन आङो। ओंखाम संग्राखौनो ताला मारिना दोननोसै आङो, होमबासो थिग जासिगोन। नाङा, रावनिबो संनाय नाङा, रावनिबो मदद नाङा, रावनोबो जाहोनोबो दरखार गैया। गोदोनि मानसिफ्रा 10 20 गथ' खांबाबो जेबो आपत्ति गैयामोन। दानिफ्रासो गथ' सासे जोनोम होनो नागिरबानो मानसि नांलायगौ। बिमा जानो नागिरदों जिहेतु, बिहामजो जानो नागिरदों जिहेतु, मावथों, सैसोथों। सोरबा आराम मोनो नामा? नांगौ बिनो खामानि मावग्रा बिबाजैखौ।